प्रमोद बर' सरकारखौ बिथाङा फार्स्ट केस होदों इउपिपिएल सरकारखौ केस होदों बिथाङा बिनि उनाव बिथाङा इउपिपिएल निफ्राय रिजाइन होदों रिजाइनेसन लेटार नैबे बिथाङा रिजाइन होदों आरो बिनि उनाव बिथाङा गोबां रायजो राजाखौ बिथाङा दुखु होदों दिनैनि तारिखसिम बिथाङा रायजो राजाखौ अनसायनो रोङाखै रायजो राजाया बिनि न'आव थाङोब्ला रायजो राजाखौ रायना हरनाय धुमकि होनाय सोरखौबा बिथाङा सैमा सोंहोनानै अरहोनाय बेसिम दङ आरो बेल' नङा बिथाङा बिप्लब बसुमतारी बिथांखौबो बुदों बिथाङा मिटिंआवनो जेबो दाय गैयालासेनो बिथाङा इउपिपिएल नि मानसिखौनो बिप्लब बसुमतारीखौ बिथाङा बुदों आरो नैबे पारामेडिकेल जितु एनेग्रेसन खालामनाय दिना नोंथांमोनाबो निश्चय बिखौ मिथिगौ जेसिबि ड्राइभार बिथाङा बुदों आरो बेबायदिनो गोबां मानसि बेबायदिनो रायनाय बुनो नागिरनाय धमकी होनाय बेबायदि बिथांनि सभाबा बेनिखायनो जों दिनैनि तारिखआव जों बुंदों सन्जय सरकारिखौ जोंनो नाङा होनना बुंदों जोंनो लकेल सासे मोजां केन्डिडेट जोंनो नांगौ अब्लासो जोङो जोंनि हरिसिंगा समस्थिया उद्धार जागोन बेखौ जों बुंनाय जादों आरो फारसेथिं सन्जय सरकारिया बेल' नङा बिथाङा नैबे संलाबारियाव मोनसे सुइस गेट बनायदों जा बिनुद बसुमतारी फार्स्ट क्लास टिकादार बिथाङा बिथांनि खामानिखौबो प्राय 6 मासनिफ्राय 1 बोसोर प्राय बन्द खालामना दोनदों आरो जाय एसे बिथाङा जोंसार रिजिसनाव मावो बिथाङा जाहारगुरिनि बिथांनि मबाइलखौ बिथाङा सेख'नानै हायाव गारख्रुबदों बेबायदि बिनि केरेक्टारा मोजां नङा तारमाने रायजो राजाफोरखौ दुखु होदों हरिसिंगा समस्थियाव जों बिनिखायनो बुंदों बिथांखौ जोंनो नाङा जोंनो लकेल केन्डिडेट मोजां केन्डिडेट जोंनो नांगौ बेखौ जों बुंनाय जादों आरो बिथांखौ जुदि होयोब्ला प्राय 80% हरिसिंगा समस्थियाव बिथांखौ भोट होआ होननानै दिनैनि तारिखआव गोबाङानो बुंदों आरो बिथाङा दिनै सा गिदिंगासिनो दङ खिन्थु गामि लेभेलाव हाबनो हायाखै बिथाङा हाबनोबो हाखानाय नङा जिहेतु बिथाङा गामिनि बोराय बुरैफोरखौ रायनाय बिथाङा सभाब दङ आरो रायना हरनाय गोबां माबा दंखायो दा बे रायजो राजाफ्रा बिथांखौ नेनानै दङ हरिसिंगा समस्थियाव जों बिथांखौ जोंनो नाङा जोंनि लकेलनि जोंनि बे हरिसिंगा समस्थिनि सिङाव थानाय जों बिजाथिखौ जों मोननो थाखाय जों हास्थायो आरो बिथांखौ जोङो 5 बोसोर जों बिथांखौ 5 बोसोर जोङो बे हरिसिंगा समस्थिखौ मोजाङै सामलायथों होननानै जों बिथांनो आखायाव जों गथायना होदोंमोन जों बिथांखौ मोजाङै जोङो आजावना लादोंमोन आरो दिनैनि तारिखआव जों बिथांखौ जोंनि हरिसिंगा समस्थिया जोङो बिथांखौ जोङो हनमानरै जों बिथांखौ बिदाय होगोन तारमाने हरिसिंगानिफ्राय जोंनो नाङा बिथांखौ